थांखि बसुमतारी आं नोंखौ बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा होयो गासैखौबो हाग्रा जोंनि इसोरखौ बिफा बिफाया दा नोंखौ गोथार बाप्तिस्माजों गावनि फिसा खालामबाय आरो फोथायग्राफोरनि न'खराव जाबाय बेयाव गावनि अननायजों जोबनो गैयै गोथांखौ आवग्रिनो बोलो होबाय जोंनि प्रभु यीशु ख्रीष्टनि अननाय आबा स्पिरिटुआ आरो गोथारथिंबो बोहैनानै दा आरो जोबथारजासे नोंजों थाथों आमेन। माब्ला अनुग्रहलाय जोबगोन बे अनुग्रह जोबनायानो जाहैबाय जेब्ला दानि फोथायग्राफ्रा थैनानै थांनायफ्रा जिसुखौ फोथायनानै थैनानै थांनायफ्रा पुनरुत्थान जागोन होनब्लानो बे अनुग्रह जोबगोन। गोथाङै थानाय जिसुनि फोथायग्राफ्रा बिसोर रेपचार जानानै थांब्लाना बे अनुग्रह अन्तिम जाहैगोन आरो बै अनुग्रह ग्रेसनि मुगाया जोबहैगोन। जेब्ला ग्रेस अनुग्रहनि मुगाया जोबगोन होमब्ला जोंनि मिशनारि खामानि मावनायाबो खामानि गैला। चार्च एज गिर्जानि मुगा बे जोबगोन होमब्ला गिर्जानि थाखाय जेखि जाया नों जेबो साननो हालायबावहा खारन अनुग्रहआनो बोखांजाबाय नालाय बै थालांनाय रेमनेन्ट मानसिफोरल'सै जायफ्रा बासायजायो बिसोरल'सै अनुग्रह बोखांजाबाय। चार्च एक्टिभिटिसआव गथायनाय औ गिर्जाया थालांगोन गोथार मानसिफ्रा लांखोजागोन बे गिर्जाया मा जागोन बायलाय फानायनिसो न' जाहैसिगोन मन्दिरसो जाहैसिगोन देब देबिनि मुर्तिनिसो मन्दिर जाहैसिगोन। दा दामि दामि बुस्थु इसोरा मानसिनो गियान होनानैहाय इनभेन्ट खालामहोदों। आवार गड इज जोंनि इसोरा अमनिसाइन्स बियो सिगांनिखौ मिथिनो हाग्रा दानिखौ उननिखौ मिथिनो हाग्रा अमनिसाइन्स जोंनि इसोरा अमनिपटेन्स बे जाबाय सर्बशक्तिमान बयनिख्रुइबो बोलोग्रासिन। जोंनि इसोरा अमनिप्रेजेन्ट माने बियो मोनसे समावनो जेरावबो बियो उपस्थित जानो हायो। भुतफ्रा फेस टु फेसल' जोनोम नुजानो हायो। दा आं नैबे एथ' मिनिट एथ' सेकेन्डआव दं खिन्थु बैयाव एखे टाइमाव बे नुजानो हाया बे भुतफ्रा बेनिफ्राय थांनासो नुजाहैगोन बिरलांनासो। खिन्थु जोंनि इसोरा बे एखे समावनो इउएसआवबो नुजागोन बेयावबो नुजागोन बैयावबो नुजागोन मोनसे समावनो। बेखायनो जोंनि इसोरा अमनिप्रेजेन्स ओंखायनो जेसेबांनाखि मोजां गियाननि खामानि मावदों बे इसोरनिफ्रायसो। खिन्थु जेब्ला रेपचार जागोन जों दिहुननाय बुस्थुब्लाबो जों बानायनाय चेयार टेबोलब्लाबो जों गाननाय गस्ला लंपेन्टब्लाबो जों बानायनाय मबाइलब्लाबो जों बानायनाय इसोरनि गियाननिफ्राय मोननाय जों बानायनाय कम्पिउटारब्लाबो बे संसाराव थालांजोबगोन। होमब्लानो सासे एसा मुगा जोब्बाय नालाय बे समाव सैताननि मानसिया गासै मोनदों बाहायनायसै कम्पिउटारखौब्लाबो मबाइलखौब्लाबो गुबुन रोखोमै गाज्रि खामानियाव बाहायजोबनाय नुयो। मानसिया बे समावहाय माइक्र'चिप लाब्लानो 666 नाम्बार लायाब्लानो खाफालाव बुजाब्लानो आगदा आखायाव लाब्लानो रावबो संसाराव खालामनो हानाय गैया। जोंनि लकडाउननि गिर्जाया दा बै नर्माल जासान्दि गिर्जा हाबथ'ल' होनदों दा जेब्ला थिग जायो होमब्ला हाबफिननो मोनलायबाय। बे दिनावहाय बिदि जानाया बन्द' टटेलि बन्द' मुर्तिसो थासिगोन आरो बेलाय बेमारनि थाखायसो बन्द' होदों। खिन्थु बै समनि बन्द'आ फुरा टटेलि सिल एखेबारे गिर्जा गैले ग्रेस अनुग्रहआनो गैले नालाय इसोरखौ फोथायग्रा जिसुखौ फोथायग्रा गैले नालाय अनुग्रहआनो बोखोजाबाय नालाय सोरथो इसोरनि मानसि दंबावो बहायलाय फिसा जिसुखौ फोथायग्रा सोरथो दंबावो। दा बे मुगासे एक सप्तायावहाय सैताना पावारआ खाफायनायसै आरो बे चिप लायाब्लानो बहाय थांनाय नोंखौ नुजोबगोन। नों जिसुखौ फोथायोना फोथाया आं जिसुखौ फोथायो नोंखौहाय बुथारगोन सिथारगोन सास्ति होगोन। 70 ADनि जिनाखि जाथाय सिमिलार टु बेनिफ्राय रासि जागोन थारमाने खारन बाइबेलाव लिरनाय दङ बेनिफ्राय रासि जागोन होननानैहाय 70 ADयावहाय मा जाया जेरुसालेम ध्वंस खालामदोंना
खृष्टान फोथायग्राफोरखौ नासयदों बुथारदों आराजोंमानि हाखावदों जिसु फोथायो होमब्लानो ना 70 AD-आवहाय आरो 900 एनिफ्राय 1300 सालनि गेजेरावहाय मा जाया खृष्टान होमब्लानो जेरुसालेमाव थांनो हायोमोन खेथि खालामोमोन बुथार खालामोमोन ना खिन्थु बाइबेलाव लिरनाय दङ खिन्थु बै सानफ्रा बिनिख्रुइ रासिन जागोन होनदों ना मथिनि 24:21 होनदों बै सानफोरनिख्रुइ रासिन जागोन बेबायदि महाक्लेश जागोन होनदों जे माब्लाबाबो सिगाङावबो जाफेराखै आरो माब्लाबाबो उनावबो जानाय नङा बिदि गोब्राब सानजागोन खिन्थु जों सिगाङाव नाहरोब्ला हिस्ट्रि नाहरोब्ला बिराद डेन्जार जाबोखाबाय ना जाबाखै नामा रमान एम्पायरनि मुगायाव राजा नेरुनि मुगायाव मा जाबोदों गोबां हाजार खृष्टान बुथारबोदों ना बेनिख्रुइ बुथारनाया रासिन जागोन माने बे फैगोन महाक्लेशआ बे दिनफोरनिख्रुइ रासिन जागोन 900-1300 सालनि गेजेराव गोबां खृष्टानफ्रा जेरुसालेमावहाय खेथि खालामनानै बुथारजादों बे जाथायनिफ्राय रासिन जागोन थारमाने ना मथिनि 24:21 बिथिं मथेब्ला खारन सिगाङावबो माब्लाबा बे जाफेराखै होनदों नालाय आरो उनावबो जानाय नङा दै बेबायदि जाथाय जागोन जोबथा मुगायावहाय बिदि लिरनाय दं होमब्लालाय बै सानाव जानायनिख्रुइ रासिन जागोन जोङो सानना लादों दानि जानायफ्रा दानि दिनै मोनसे गाबोन मोनसे जानायफ्रा बै महाक्लेशआ जे खासि जाबाय बिनि मोनसे हांखोल' खिन्थु आसोल महाक्लेश नङा बियो मथिनि 24आवनो लिरनाय दङ जा अब्लाबो जाथ'वाखै होनदोंना खिन्थु जागोन जों होनदों बेफोरबायदि जादोंब्लाबो बे आसोल जानांगौ जाथ'वाखै होनदों जागोनसो होनदों जागोनसो दा जाखागोन जाबाय थादों ना मोनसे संसाराव नेचारेल जेनाखि जाथायफोर बियो बारासो बारा जाबोदों बिनि ओंथियानो जाहैबाय महाक्लेश ग्रेट ट्रिबुलेशना खाथि जाबाय जों बेखौहाय हमनो हायो जोंनो बाइबेलखौ जोङो बाइबेलजों गावखौ फाउन्डेसन खालामब्लानो जों गासैखौबो मोजां गाज्रि जों मिथिनो हागोन डिसार्निं स्पिरिटआ जोंनाव थागोन जेसेबां बाइबेल ध्यान खालामगोन एसेबां नोङो डिसार्न खालामनो हागोन बबेया थिग बबेयाव थिग नों हमलांजोबनो हागोन रावबो नोंखौ आन्दायहोनो हानाय नङा खिन्थु जाय मानसिफ्रा शास्त्रजों नांनानै थाया जिसुखौ पइन्ट खालामनांगौआव सोरबा डक्टर गिदिरखौल' पइन्ट खालामबाय दै बाइबेलाव सोनारनांगौ सोरबा फालो फालिनायावल' सोनारबाय दै सिलिंगोन ख्रिस्टान अनलायग्राफोर बिदिब्ला जों सिलिंगोन जों स्टेन्ड खालामनो हानाय नङा आनजादाव जों गसंथानो हानाय नङा जों आन्दायलाबायग्रा जागोन भुल गिलाबायग्रा जागोन नोंफ्राय खोथाखौनो जोङो हमला गैया जों साननो सोरबा बुंफैब्ला आं दिनै नोंखौ सिमां नुदों नोंखौ एखेबारे नोंखौसो खिन्थादों आयै फाउन्डेसना गैया ना नों बिदि जों बिदिजों नाथ' ग्रेस अनुग्रह जोंनि बासायजानाय इसोरनो ओरैनो गयानि थाय जेब्ला जों बासायजानाय जिसुखौ मोननो नाजावो बिनि जिउआ जोंजों थायो बिनि जिउआ जोंजों थायो आरो बे जिउखौहाय जों हृदयनि मासियाव दोनोब्ला बियो जोंखौ दैदेनोब्ला आल्टिमेटलि जोङो पारफेक्ट जायो जेबो जों दाय गैया होमब्लालाय बै 10 आयगा 12 आयगा बाइबेलनि 613था आयना गोथार जिउआनो नोंखौहाय आल्टिमेटलि नोंखौहाय हाहोखाबाय खिन्थु गोथार जिउखौनि बोलोखौ दोनालासिनो गावनि बोलोजों 613थाखौबो आं मानिगोन होनोब्ला नों मोनसेबो हानाय नङा नों मानसिनि बोलोजों ना आयेननि फोरोंनाया अल्ड टेस्टामेन्टनि समावसोमोन अलरेडि चेप्टारा अभार जाबाय बियो जोब्बाय बियो आयेन नै बोसोर बिजामाव लिरदों नोंखौ मानिनांगौ इसोरनि अनगायै गुबुन मानसिखौ दाख्लुम नोंखौ मानिनांगौ बा मानसिनि बोलोजों मानिजोबनो हागोन ना 613था आयेन बेखौ मानिजोबनांगौब्ला 613 दिना नोंहा फालिनो दिनां थोआ बबेबा मोनसे आयेन थालांखागोन अब्ला मोनसे आयेन खालामनानै नोंखौ जेराव थांलायबाय नोङो ना हाया नोङो खिन्थु जेब्ला जिसुखौ नोङो फोथायबाय बेनि अनुग्रहखौ नाजावबाय बेनि जिउआ नोंजों थागोन थाब्लाबो खिन्थु नोङो अहंखारब्ला गावखौ गावनो सालायनोब्ला नोंहा देरहासार जानो हानाय नङा जिउखौ नोङो जायगा होनांगोन जेब्ला जिउआ नोंनि गोसोनि मानसिखौ जायगा मोनगोन
होमब्ला बे जिउआ दैदेनब्ला बे सयस' तेर'था खेबसे थांफानिफ्राय बिसोर नोंखौ देरहासार खालामगोन आमेन बेखायनो आं बुङो जेब्लायबो इसोरनि बोसोनजों आइन नङा अनुग्रह जिउजों दैदेनजा बै सयस' तेर'था आइनखौ नोंथांनि भुलजों मानिनो हाया जेब्ला जिउआ नोंखौ दैदेनगोन अब्ला बे जिउआ नोंखौ सयस' तेर'था 1213थाखौ हागोन आमेन जिउआसो इसोरनि जिउजोंसो जों जारिमिन जानो हायो जों मानसिनि बोलोजों नाजायोब्ला जों मालाबा जानो हानाय नङा जोङो जेनगोन जों दिसानो खालामनो हानाय नङा जों मोजां गाज्रि बुजिनो हानाय नङा गासैखौबो जोङो फोथायजोबनांगोन गासैखौबो जों गिजोबगोन जों एनालाइसिस खालामनांगोन खृष्टान अनलायग्राफोर बेनिखायनो फैदो इसोरनि जिउजों देरहासार जाथों आमेन